25 नं बागानपारा बीटीसी बियाबाव मुलाम्फागिरिफोरनि सांग्रांथियारि मेल। बागानपारा ओनसोलनि 70% सुबुङा सोरखारनि आसनिफोरखौ मोनफुंनो हादों। फैबाय थानाय बिसायख'थियाव 25 नं बागानपारा बियाबाव बेरेखा दोलोआ जेसेबांनो नाजाया मानो इउपिपिएल दोलोआनो देरहानाया रोखा। बे बाथ्राखौ बुंदों बीटीसी एलएनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। दिनै 25 नं बागानपारा बियाबनि बागानपारा ड्रागन गेलेग्रा फोथाराव इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव मोनसे मुलाम्फागिरिफोरनि सांग्रांथियारि गेवलां मेल जानानै थाङो। बागानपारा बियाबनि बेन्दोंआव थानाय सोरखारनि माखासे मावबिथांखिफोरनिफ्राय मुलाम्फा मोननो हानाय गोबां लोब लोब सुबुंफोरनि नुजाथिनायाव खुंफुंजानाय बे सांग्रांथि मेलाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बुंथिगिरि काथिराम बर', इउपिपिएल दोलोनि नेहाथारि माधव सेत्रीआ नुजाथिनानै माखासे बिबुंथि लाखियो। जोंहा मोनसे कमिटमेन्ट दङमोन 2020 मायथाइयाव जेब्ला बिटिआर एकर्डनि उनाव बिटिसि इलेक्शनमोन। बे बिटिसि इलेक्शनाव जोंहा जायखौ जोङो मेनिफेस्टो होननानै बुङो, इलेक्शन मेनिफेस्टो। बे इलेक्शन मेनिफेस्टोआव जोङो माखासे माने जोंनियाव बेवहाय माखासे गागि माने जेंनाफोर दङमोन जोंनि 25 नं बागानपारा समस्तियाव। आरो बे गागि जेंनाफोरखौ जोङो सुस्रांनो थाखाय जोंनि इलेक्शन मेनिफेस्टोआव दङमोन। आरो बेनिनो माखासे गागि जेंनाफोरा जोंहा माने सुस्रांजादों दा। जेरैबायदि पाग्लादियाव माथावरि, माने मरा पाग्लादिया जायखौ जों दिरुं होननानै बुङो, बेवहाय माथावरि। आरो बेनि माखासे माने मा होननानै बुंदों जिखिनि माने गामियारि लामा साहा ओनसोलाव जोंहा लोंनाय दैनि जेंना दङमोन। आरो जोंहा साहा ओनसोलाव जपा दं, नबस्ति, माखासे मानि एनसि एरियासफोर, सुबुनकाटा, माखासे मानि एनसि एरियाफोर दङमोन जाय नन केडास्ट्रियेल एरिया होननानै बुङो। बे एनसि एरियाफोरनि जिखिनि माने मा होननानै बुंदों जिखिनि हानि पाट्टा, बे हानि पाट्टाखौ होनायनि जोङो बावैनो जुलाइ दाननि गेजेरावनो होगोन। दा बैफोर जिखिनि माखासे जोंनियाव गागि जिखिनि जेंनाफोर दङमोन दिनैनि समाव प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव बे गागि जेंनाफोरखौ प्राय माने बेवहाय सुस्रांजादों। आरो बेनि थाखायनो दिनै जेरैबायदिहाय लोब लोब ओंखारबोदों, नोंथांमोनाथ' नुदों बेवहाय लोब लोब माने रायजो राजाफ्रा ओंखारबोदों, बेनिफिसारिफ्रा ओंखारबोदों। आरो जों अलरेडि बागानपारा समस्तिया मोनसे सार्भे खालामदों। बे आथिखालाव जोंनि बागानपारा समस्तियाव माने 70% माने सुबुङा बेवहाय बेनिफिटेड जाबाय। दा बे हिसाबैनो फैबाय थानाय जि मोनसे सम, फैबाय थानाय समाव गुबुन माने बेरेखा हान्जाया जियानो नाजायाथों मानो नैबे बागानपारा समस्तियाव जों इउपिपिएल दोलोआनो देरहानायनि पुर्न जि मोनसे सम्भाबना, बे सम्भाबनाया दोङो। जोंनि बिबानगिरि बिथांमोना खामानि मावबाय थादों। आरो बेबायदिनो जोङो 2025 मायथाइनि सेप्तेम्बराव जानो गोनां जि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआनो देरहागोन। सार, सरकारनि आसनि गोदो बिपिएफनि जि मोनसे सरकार, बे बिपिएफनि सरकारावथ' जों नुनो मोन्दों दा बेवहाय स्टेट आरो सेन्ट्रेल जि माने आसनिफोर, जि स्किमफोर, बे स्किमनि अनगायै जेबो गैयामोन बेहाय। खालि मात्र माने स्टेट आरो सेन्ट्रेला जिखिनि स्किम हरो बेखिनियानो दोङो। दा जोङो मा खालामदों दे, जोंहा सेन्ट्रेल स्टेट बेनि स्किमनि अनगायैबो जोंहा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकार, बे सरकारा गावनो गाव मोन 32टा आयदायाव बेवहाय माने गावनो गाव जौगानो हानाय, जायखौ इंराजियाव फ्लेगशिप स्किम होननानै बुङो, बे फ्लेगशिप स्किमफोरखौ बानायनानै लानाय जादों। आरो दा बेनिखायनो नैबे जिखिनि माने फ्लेगशिप स्किम, बे फ्लेगशिप स्किमनि जि मोनसे फाराग, बे फारागखौनो जोङो नुनो मोन्दों, जेराव माने नुनो मोन्दों। आरो बेनि अनगायैबो हमनानै ला रेशन कार्ड होनाय, रेशन कार्ड बहुद बोसोर माने गैयामोन, दा रेशन कार्ड होगासिनो दोङो, होखांबाय, होगासिनो दोङो। आरोबाव मा होननानै बुंदों बेबायदिनो माने सोलोंथाइनि बिथिङावनो होन बा PMAY, बे PMAYनि न'नि खोथाखौनो बुं। एसे आगोलाव जोंहा चिफ बिथाङा बुंदों, डाटाया बुंदों माने थांनाय 15टा बोसोराव बिपिएफनि आमोलाव जोंनि धमधमा डेभेलपमेन्ट ब्लक, बे धमधमा डेभेलपमेन्ट ब्लकआव खालि मोन 500टाल' माने न'आ बानायजादोंमोन। नाथाय जोंनि सरकार फैनायनि उनाव धमधमा डेभेलपमेन्ट ब्लकआव दासिम माने 8500 न'फोरा बानायजोबजाखांबाय। आरो थाबैनो आरोबाव 2000 माने न'आ IOI, जायखौ PMAY होननानै बुङो, बे PMAY न'आ बानायजानो थांगासिनो दोङो। आरो गमामायैनो जों जुदि माने गामि लेभेलाव, जायखौ जोङो ग्राम्य भित्तिक जुदि जोङो नायोबा, गामि ओनसोलाव जुदि नायोबा डिफारेन्सफोरा बेनो। आरो डिफारेन्सआ बेनो दे, गोदो स्टेटनि सेन्ट्रेलनि
माने स्किमनि अनगायै BPFनि समाव हाग्रामानि समाव बेनि अनगायै जेबो निजा बबिया बेवहाय स्किम गैयामोन नाथाय आथिखालाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकाराव जोंहा मोन 32टा फ्लेगशिप स्किम दङ बेखौ BTCआनो बानायदों BTC सरकारानो बानायदों आरो सेन्ट्रेल आरो स्टेटनि जिखिनि स्किमफोर बेथ' दंखायोआनो डिफारेन्सआ बेनो